फावखुंग्रि बिथां ददेरे ब्रह्म आखाइ हमनाय रायजोफोर दानिया जोङो बैसागु खुंफुं आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय राङासारा बारहां क्लाबनि बैसागु खुंफुं आफादनि आफादगिरि बिथां किशोर बसुमतारीखौ जोंनि हांख्रायजानानै लाबोजानाय फावखुंग्रि ददेरे ब्रह्मखौ बरायनो थाखाय खावलायहरबाय। गोजोन्थों। आरो बिथांजों लोगोसे फैफानाय सानै मोसाखावरि बिथांमोनखौबो जों बरायनो थाखाय आखायाव लाबाय। गिबियाव जों बरायगोन हाथरखि ब्रह्म बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय राङासारा बारहां क्लाबनि लोगो आफादगिरि मुस्रि शंकर ब्रह्मखौ खावलायहरबाय। दानिया आरोबाव बिथांजोंनो लोगोआव फैफानाय मोसाखावरि बिथांनि मुङानो जाहैबाय सानसुलि ब्रह्म बिथांखौबो जोङो गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय राङासारा बारहां क्लाबनि आफादगिरि मुस्रि जमुना बसुमतारीखौ बरायनो थाखाय खावलायहरबाय। दानिया नै जोंहा लाबोजानाय फावखुंग्रि ददेरे ब्रह्म। खुलुमबाय राङासारा माबोरै दङ नोंथांमोना बैसागु बोथोराव माबायदि रंजाखो? दिनैनि बे खुंगा नैथि रंजालि बैसागु फोरबो फालिनाय हारिमु मोनाबिलियाव आङो दिनै नोंथांमोनजों बाहागो लाफैनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। बे ओनसोलनि गासैबो आबै आबौ बिदा फंबाय गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। नोंथांमोना जोंनि मोसानायखौ नायनो गोसो दंना गैया? आरो मोसाफागोन ना बयबो? नोंथांमोना बयबो मोसाफानांगोन। आरो बे जायगायाव आं दिनैसो फार्स्ट टाइम फैदों, बेनि थाखायनो नोंथांमोना बयबो रंजाफानांगोन आरो फैबाय थाबावगोन आङो। नोंथांमोना रंजालि बैसागुनि बयबो गोबारै आखाइ खबना होलाय आरो खनसेबाव गोजोन्थों। आं दानिया मोसानोसै। साबायखर मोसालाय बिनानाव
साबायखर थाबाय।